खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनायनि नायबिजिरनायखौ लानानै एसआइटिआ बिजिरसालियाव चार्जशीट होनायनि उनाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियायाव गावनि फिननायखौ फोरमायदों। खायसेया जुबिन गार्गनि आखुखौबो गाज्रि खालामदों। जाय जाथायखौ लानानै जुबिन गार्गनि बिनानाव पामी बर ठाकुराबो रागा जोंखांनाय फोरमायदों। पामी बर ठाकुरा ससियेल मिडियायाव गोबां मख'जाथाव बाथ्राफोरखौ मख'दों। गिबियावनो बुंदों बिथांजोआ आं बेखौ लिरनो गोनां जादों मानोना जुबिन गार्गनि आखुखौ लाजिफोनांनाय आरो गरिमा गार्गनि सायाव लाजिफोनांनाया गासैबो सिमा बारलांबाय, जायनि जाहोनाव गरिमा गार्गआ गले गले बेराम जालांदों। आरोबाव पामी बर ठाकुरा बुंदों जोंनि दावहाया न्यायनि थाखाय जुजिनाय, जुबिन गार्गनि थाखाय न्यायनि दावहा। बाथ्रा रायज्लायनाय आरो सोंखारिनाया न्याय लाबोनो हाया। जुबिन गार्गनि अनगायै जेबो राहा गैया आरो बेखौ नागिरनाया जेबो ओंथि गैया। नाथाय जुबिन गार्गआ साफ्रोमबो असमियानि गोसोआव जाय साहस आरो सुबुं माहारि सोमजिहोदोंमोन। मेघालय पुलिसआ मेघालयनि सानजा जयन्तिया हिल्स जिल्लायाव आईईडी बेफ्रुनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ खादों। सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि लमसुं ओनसोलाव दार कन्स्ट्राक्शन कम्पानिनि जायगायाव सानै लाइमोना आईईडी बमा बेफ्रुनायाव लोब्बा दंमोन। बे बेफ्रुनायनि जाहोनाव कम्पानिनि दैनि टेंकारा गोबां खहा जादोंमोन। लमसुं पुलिसआ मोनसे अपारेशन खालामनानै बेफ्रुनाय जाथायजों लोब्बा गोनां सानै सुबुंखौ एबा लाइमोनखौ खादों। हमजानाय दायनिगिरिफ्रा फारियै रिचार्ड सुसेन आरो पिनचाइट बरसी। बिसोर सानैबो सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि सिमलं गामिनि थागिबिमोन। बिथांमोननिफ्राय आईईडी बेफ्रुनायनि गुबै दायनिगिरि आरो होबथानाय उदखारि हानजा HNLCनि सासे गागि केदार सिमिकी टंपारनि न'निफ्राय गोबां बिबांनि बेफ्रुग्रा बेसाद आरो लोगोसे गंसे राइफलबो बोखांनो हादों। सानजा जयन्तिया हिल्सनि पुलिस सुपारिनटेन्डेन्ट थामहिनबा SP बिकास कुमारआ फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसआ उदखारिनि न'निफ्राय गंसे हादोरारि राइफल, गंबा सेफ्टि फ्यूज, गंथाम डेटोनेटर, गं6 लांदां डेटोनेटर केप, माखासे बारुद आरो मोन 82 फिसा फिसा थुख्रा आरो गुबुन अजद गोनां मुवा बेसादफोरबो बोखांनो हादोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया बांलादेशआव जानाय जाथायखौ लानानै मोनसे गोनांथार बिथाङा ससियेल मिडिया थामहिनबा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्राखौ लिरदों। बिथाङा बावैसो सिगां गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों लिरनाय बायदिब्ला बांलादेशआव हिन्दुखौ गोथाङै सावना बुथारदों, हिन्दु आइजोखौ बुरखा गाननो जर-जुलुम खालामदों। बुंनो थाङोब्ला आथिखालाव बांलादेशआव हिन्दुफ्रा गावनि न'आवनो रैखाथि गैया। बर्डार बारनानै सेभेन सिस्टार स्टेटखौ दखल खालामनायनि हुमखि होदों। दखलखौ माबोरै खालामगोन? दावहा नांना नङा, सुबुं सानखो बांहोनानै आरो राजखान्थियारि गोहोखौ दखल खालामनानै। जों बयबो मिथिगौ हरसेनि गेजेरावनो बिसोरनि सुबुं अनजिमाया बाङो। भारत हादरनि सासे रिटायार्ड जेनेरेल सिकिउरिटि एक्सपार्टआ बुंदों इनक्रिजिं पपुलेशन कैन बी मीन्स कैप्चर पलिटिकल पावर। नाउएडेज आसाम्स बोडोलैंड इज द बेस्ट एग्जाम्पल ऑफ इट एंड दे इंस्पायर्ड बाय इट। आसामनि बड'लेण्डआ आथिखालाव बांलादेश एबा बांलादेशी मुसलमानफोरनि थाखाय सुबिदाजनक ओनसोल। ISI आरो NSI नि आन्दो खैसारनि खेंफोरथि बायदिब्ला बर'फोरनि गुरै नोरोम आखुनि सुबिदा लानानै बड'लेण्डआव सुबुं सानखो बांहोनाय आरो राजखान्थियारि गोहोखौ मिथिस्लाबाजासे दखल खालामनानै इनक्रिज पपुलेशन एन्ड कैप्चार पलिटिकल पावारनि दावहाखौ बड'लेण्डनिफ्रायनो जुरिनाय आरो 2035 नि गेजेराव नर्थ इस्टखौ बांलादेशजों सरजाबनाय। जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो सांग्रां जानायनि सम फैबाय, नङाब्ला खैफोदा खाथियाव सफैबाय। सुबुं सानखो बांहोनानै बिसोर बबेयाव थागोन? 6 शिड्युल एरिया बिसोरहा हानि मोन्थाय गैया, नाथाय जों जासिना होयोब्ला रुवाजों गावनि आथिङाव खुना लानायसो जागोन। बे बाथ्राखौ बुंदों फैला जे बरगयारि बिथाङा। CBIआ सासे लेफ्टेनेन्ट कर्नेलखौ कारापसन खालामनायनि दायाव खानाय जादों, जायनि मुङा दीपक कुमार शर्मा। दीपक कुमार शर्माया भारतनि डिफेन्स प्रडाक्शन बिफाननि इन्टारनेशनेल कर्परेशन एन्ड एक्सपार्ट ब्रान्चआव लेङाइ बिथांखि मावख'गिरि महरै खामानि मावगासिनो दंमोन जेब्ला बिथांखौ CBIआ घुस लानायनि दायाव हमदोंमोन। दासआ दुबाइनि मोनसे कम्पानिजों लोगो जानानै रैखाथि खोन्दोआव गोलाव सम दायगोनां खामानियाव लोब्बा दंमोन। 2025 मायथाइनि 18 दिसेम्बर खालि दुबाइनि सासे कम्पानिनि थान्दैनिफ्राय 3 लाख रां घुस लानानै हमजादोंमोन।
CBIआ फोरमान होनो मोन्दों दि दुबाइ कम्पानिनि भारतारि थान्दै राजीव यादव आरो रबजित सिंहा शर्माजों सम सम सोमोन्दो लाखिदोंमोन आरो आयेन बेरेखा खामानिफोराव लोब्बा लागासिनो दंमोन। बे केसाव शर्मानि बिसि कर्नेल काजल बालीखौबो मख'नाय जादों। दीपक कुमार शर्माखौ हमनायनि उनाव CBIआ बिथांनि न'आव सिग्रोमनानै गोबां रोखोमनि फोरमान बिलाइ आरो कौटि कौटि रांनि नोगोद रांबो बोखांनो हादोंमोन, जेराव बिथांमोना दिल्लीनि न'आव 2.23 कौटि रां आरो राजस्थाननि श्री गंगानगराव थानाय बिथांनि न'आव 10 लाख रां नोगोद मोननाय जादोंमोन। CBIआ नायबिजिरगासिनो दं आरो गोदान दिल्लीयाव थानाय शर्मानि मावख'आवबो नागिरनाया सोलिगासिनो दं होनना रिपर्टआव फोरमायदों। BPF दोलोनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? हाग्रामा महिलारि बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' NDBनि केडारफोरखौ उदां खालामगोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों सावरायजानायखौ नुनो मोन्दों, जेराव माखासे ओरैबायदि बाथ्रा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टिया गोहोआव फैनायनि उनाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ, बेखौ लानानैनो सावरायनायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारिया जाहाथे बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' NDB केडारफ्रा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।